हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि सेराव मोनसे मोजां खौरां लानानै फैलायबाय। बेनो जाहैबाय 2018 आव शुटिं खालामनाय कभार मिउजिक भिडिअ अन्नायनि दौलें गाबोन 25 अक्ट'बराव रिलिज जानो थांगासिनो दङ। बेखौ होनाय जागोन jwng कचारीनि इउटुब चेनेलाव। बे कभार मिउजिक भिडिअआव एक्टर हिसाबै खामानि मावदों हिउएन कचारी, केमेरामेन रातुल बर', एक्ट्रेसा जमुना बर', डाइरेक्सन होदों हिउएन कचारी बिथाङानो। ओंखायनो लोगोफोर डिसक्रिपसनाव jwng कचारीनि लिंकखौ होनाय जागोन, थांनानै नायहैबानो जाबाय बयबो। Sakhi